जाया दङ आं बेखौ खावलायनोल'सो हागोन गोसोखांफ्लायनो हागोन नैबे बिमा बुरैखौ दिन्थिनोल' हागोन नोंथांमोना अननानै बिथांमोननि मोननांगौ होदो बाजैयाबोथ' बिसाय गैला बिथाङाबो नै बाजैनि बिसायाबो बाहायदों आं मिथिया मिथिबाय बिनिखायनो जा फैसा दङ दुखिया न'खरफोरनो होदो। खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय थ' भिडिअखौ नोंथांमोनहा सुरुनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामदों। भिडिअआ बेनो जाबाय दिनै जोंहा मानगोनां बिक्रम दैमारि सारा जानालि गावनि लाफा खंखराव फैनानै दुखुथिया मुंख्लं जालांनाय बिमा बुरिफोरखौ लोगो हमफैदों आरो बिसोरजों दुखु सुखु रायलायदों। लोगोसे गंसे न'खरावनो साथाम फिसाफोर गावथारजानाय सोरबाबा फिसाय गावथारजानाय आरो फिसाफोर जेलाव थाहैनाय गोबां दुखुनि बाथ्रा बेवहाय दुखु सुखु सारजों रायज्लायदों। थ' बिनि गेजेरजों बे सारा मा बुंलांखो मा फोरमायलांखो बे दुखुथिया बिमाफोरनि सिगाङाव बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। थ' बिदिब्ला भिडिअआवहाय आवगायदो। खोनाया आबैया दानो फैदों फैयाखैथाय दिनै आं जानालि लाफा खंगर गामियाव जोंहा एनडिएफबिनि मार्टार फेमिलि न'खराव आं दंफैयो दिनै खबर लाफैदों बिथांमोना लिंहरदों रायज्लायनो सुखु दुखुनि एनडिएफबिनि केसफोरा मा जादों आरो बोरै जानानै दङ बेखौ मोनथिनो हास्थायदों। आङो बिथांमोननो फोरमायदों जे थांनाय बोसोरनि जुननि 12 तारिखनो बिथांमोना मोनसे जुथुमा लिंनानै रायज्लायदोंमोन होननानै आं खोन्थादों जे प्रमद बर' बिथां इउजि ब्रह्म बिथांमोना बे मिटिङाव दङमोन होनना आं बिथांमोननो खोन्थादों। बिथांमोना एनआइए कर्टआव बा एनआइए उकिलफोरनो मोनसे लेखा हरनो गोनांमोन केस उइड्रलनि खोथा जोबनाय सिरियाव बिथांमोना लिरदोंमोन बेखौ दासिम हरदोंना हराखै आं बेखौ मिथिया हरदोंब्ला रायजोनो होनांगौ होननानै आं बुंदों आरो आसा खालामदों जुदि गमामायैनो गभर्नमेन्टआ मानगोनां प्रमद बर' बिथाङा एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय खामानि मावमारदोंब्ला मावथों आरो जा नोंसोरथ' जेबो मोनाखैना जा मोनाखै नै एक्स एनडिएफबि बिथा हारिनि खामानि मावनानै बिथांमोना दिनै जेबो मोनाखै बेखौनो खावलायदों प्रमद बर' सार बिथांखौ बिथांमोननि बिमा बुरिखौ नायनानै न'खरखौ नायनानै जा मोननांगौ बे न'खराव नोंथांमोना होफैदो रायजोआ खुसि मोनगोन न'खरा थांनानै थागोन नङा होमबा न'खरा थांना थागोन आरो जेबोथ' गैला न'खरा नै सिलिंखार जाजोब्बाय न' मोजां गंसे गैया दा बिनिखायनो आं दिनै गभर्नमेन्टआव जाया दङ पावाराव जाया दङ आं बेखौ खावलायनोल'सो हागोन गोसोखांफ्लायनो हागोन नैबे बिमा बुरैखौ दिन्थिनोल' हागोन नोंथांमोना अननानै बिथांमोननि मोननांगौ होदो बाजैयाबोथ' बिसाय गैला बिथाङाबो नै बाजैनि बिसायाबो मार्टियार जाबाय बिथांमोननि मोननांगौखौ 8 मासल' जाखादोंमोन 8 मासल' जादों होनना बुंदों माने बिनि बिसाया दिनै आरो बे गैला बे गासैबो गावनि थाखायल' नङा हारिनि थाखायनो नांदोंमोन बेनिखायनो सरकारा जा होगोन होननानै प्रमिस खालामदोंमोन होगोन होननानै थांखि लादोंमोन बेखौ जेन बिमा बिसोरनि बिफा बिसोरनि बिसि बिसोरनि गथ' गथायफोरखौ नायनानै जेन होयो बिटिसिआवथ' गोबां फैसा दङ दासिमबो खमसे खम 100 crore गोजौआव फैसा दङ नाथाय बेफोर फैसाखौ बबेयाव बाहायदों आं मिथिया मिथिबाय बिनिखायनो जा फैसा दङ दुखिया न'खरफोरनो होदो गुबुनाव हरा लाखिनो गावनि बिमा बुरै बिबाजै बुरै बिफा बुरै गथ' बेफोरखौ नायनो थाखाय आं प्रमद बर' गभर्नमेन्टखौ खावलायहरदों गोजोन्थों।
माने आब' जों फैफिनसिगोन बहाय मिटिं माबा मोनसे एरेन्ज खालामसिगोन खोमाबो खोनाया बे आब' बायदिनि बिब' हेदिना आबो बायदिनि आयु बै मांखरा औ बिदिनो थाङो आङो दे मोजांला